मानगोनां रायजो राजाफोर आरो आइ आफा नोंथांमोन, माय डियार ब्लग जिबि फेमिलिस नोंथांमोन, दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा सावरायनो नोंथांमोनजों थांगासिनो दङ जे प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ ओरैबादि बरनाम खालामबाय। दिनैनि समाव प्रमद बर'नि खोथा लानानैनो एबसुआ दिनै माखासे फिल्डआव खामानि मावनो हायै बादि जानानै फैबाय आरो बेनिनो सामसागिरि दिपेन बर' बिथाङाबो ओरैबादि प्रमद बर'खौ फल' खालामग्रा, बिथांमोननि सानस्रिजों सोलिनायावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ लासै लासै सोरबा दैदेनगिरिफोरनि थाखाय रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगासिनो दं, सुखुवा मोनगासिनो दं। नाथाय सिगांनि समाव बिदि नङामोन। थांनाय बिटिसि इलेक्सनाव अपेन ओंखारबाय, दिनै मा मोनखो? थांनाय एमपि इलेक्सनाव दिलीप सयखियार भट होनानै अपेन ओंखारबाय, दिनै रायजो राजाफोरनि मा कमेन्ट्स मोनखो? कमेन्ट माने इउटुब चेनेल ससियेल मिडियाफ्राव कमेन्ट होनायखौल' होनाखै, रायजो राजाफ्रा मा हास्थायखो, मा बुंहरखो, मा अनसायखो ना नाज्रेबहरखो, बे खोथाखौ निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा सानदों जानांगौ। नोंगौ सानदोंमोन बे नैबे बिटिसि इलेक्सनाव बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे पालन खालामनांगौनि सार्थआव, ओरैनो बे सार्थ लाफ'नायसो दै, ओंखारनो थाखाय इलेक्सनाव एबसुआ ओंखारनो थाखाय बाहाना खालामनायसो। दा बे सार्थआव बाहाना खालामनानै ओंखारनानै रायजो राजाफोरनिथ' थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा अनसायखायाखै रायजो राजाफोरखौ। मेगनाव मोदै खुगायाव खदै गबाबो अनसायखायाखै, आय' होनफेराखै। दा नैबे थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहा होनानै इउपिपिएलखौ प्रमद बर'खौ देरहा होनानै बिथांमोना गाव गावखौ माब्रै इस्टाब्लिश खालामनानै लानो हायो बेनि दान्दा दंमोन माखासे दैदेनगिरिफोरनाव। बे क्लियारखा, बे स्पष्टखा। माब्रै गावखौनो गाव गायसननो हायो बा इयुनाव सासे राफोद राजखान्थिगिरि खालामनो हायो बेनि माखासे लबालब दंमोन, दान्दा दंमोन। दा बेखौ नङा होननो हाया। सानदोंमोन एबसुआ प्रमद बर'आ आरो फिन बिटिआरनि CM जाफिनोब्ला जों बिराद स्ट्रं जागोन, रायजोफोरनि बिराद सापर्ट मोनगोन आरो जों बिराद जोंखौनो गायसननानै लानो हागोन, बेखौ सानदोंमोन। नाथाय दिनैनि समाव आं बुंनो सानदों एबसुआ एबसुखा, बेखौ राजनितिकजों फोनांनांगौनि खोथा गैया। मोजां मावोब्ला दैदेनगिरिफ्रा चेन्ज जाजोबोब्ला दासिमबो एबसुखौ अनसायगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिसि इलेक्सनाव अपेनलि ओंखारनानै दिनै गावखौनो गाव दैदेनगिरिफ्राबो लाजिनाय मोनदों जानांगौ। आरो इउपिपिएल दोलोआबो एबसुखौ लाफानाय लोगो लोगोनो, एबसुखौ लाफानो नाङामोनलै, खिन्थु एबसु लोगो लाफानानै अपेन ओंखारनाय लोगो लोगोनो इउपिपिएल दोलोआबो बिराद माइनास जादों। जायनि जाहोनाव राजखान्थिजों सोमोन्दो गैयै, समाजखौ मोजां मोनग्रा बा इन्टेलेक्सुवेल ग्रुप अफ पिपोल माखासे थायो ग्रासरुट ग्राउन्ड लेभेलफ्राव, गामि ओनसोलफ्राव, बिथांमोना जायनि थाखाय इउपिपिएलनो भट होआखै। खारना बेनो इउपिपिएलआ एबसुखौ लोगो लाफानो नाङामोन, माइनास पइन्ट जादों। इउपिपिएलआ लोगो लाफानाय लोगो लोगो, मानो होनबा बिथांमोना सात्र संगठन, बेखौ पलिटिकेलजों नांजाबफैयोबा गावनो प्रमद बर' रोंगोरा सार इउजि सारमोना गावसोरनो एबसुखौ सालायबोनाय, दैदेनबोनाय, बेखौ गावसोरजों राजनितिकआव फोनांजाबोब्ला माबा जागोन? हयथ' इन्टेलेक्सुवेल ग्रुप अफ पिपोलफ्रा सानदों, रायजो राजाफ्रा सानदों। नैबे मुहुर्तआवथ' बयबो बुजिनो रोंगौ ना। दा गावसोरनो एबसुनि नेता जाबोनाय रोंगोरा सारमोना, इउजि सारमोना, प्रमद बर' सारमोना, नाथाय बिथांमोनानो जुदि बेखौ फोनांजाबोब्ला, जेबो साजेसन होआब्ला जारला जागोन ना खोथाया। दा जाबायबो हनै। आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे टप लिडारफोरनिबो भुल दं। राजनितिक गाव गावनि लाबालाब आरो गावखौ इस्टाब्लिश खालामनायनि सार्थआव बिथांमोना राजनितिकआव अपेनलि ओंखारबाय, अपेनलि ओंखारनायखौ आजावनानै लाबाय,
ससियेल मिडियानि गेजेरजों सामाजिक माध्यमनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना फोसावबाय ओंखारबायबो दा माइनास जाबाय। बेसेबां माइनास जाखो? दा प्रमद बर' बिथांनि खोथाजों सोलिनायावनो दिनै दुलाराय बर' फरायसायाबो माइनास। आथोलै आथोल फारि फारि फैनांगौ इयुन जेनेरेसन जायगा लाफैनांगौ बेवहायबो गोनो गोथो सोमजिबाय। माथो हनै राजनितिक लबालब गोनां बिहामजो बिजामादै मोनलायनो नागिरनाय समसिमनि सासे नेतायानो माथो एबसुआव थाबाय थायो। बे रोखोम सानगोन ना उन जेनेरेसनफ्रा? फोरोंलां, थाब थाब हगारना हो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखिनि माखासे आदर्शखौ खामायफिननोब्ला, आदर्शखौ इनक्रिज खालामफिननोब्ला निउ जेनेरेसनफोरखौ लानानै खामानि मावनांगोन बिसोरो। दिनै खामानियानो जोब्बाय नामा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय? मा बिटिसिनि गाज्रिखौल' सानहरनाय? रे बिटिसि माथ्र अकल बिटिसिर खारने माथ्र बे बिटिसिनि थाखायल' हाग्रामा महिलारिखौ हेंथा होनो थाखायल' बे सानबाय थानानै गाज्रिखौल' सानहरबाय थानानै सोरबा पलिटिकेल पार्टिनि थुनज्लायनाय लानानै सोलिबाय थायोब्ला मा जागोन? मेरला इसु दं छात्र संगठन हिसाबै जोबोद इसु दं। मालाय जेखि बुङा जेखि होना गाव गावबागाव थांखियाव खामानि मावबाय थाबानो अट'मेटिकेलि रायजो राजाफ्रा अनसायखायो। मेरला इसु दं मावनानै हो। मारै हाग्रामा महिलारि सारनि सायावल' नोजोर गोलैनाय, बिटिसि गोदाननि सायावल' नोजोर गोलैनाय, बिटिसिनि चिफ मिनिस्टारनि सायावल' नोजोर गोलैनाय, बे सोरगिदिं बिटिसियावल' सानहरनाय, बिटिसिनिल' खोथा सिन्थाधारा खालामनाय, बिटिसिनि इलेक्सनखौल' गाग्लिनो हास्थायनाय, बेफोरजों बोरै जानो? मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।